हे गाइस दिनैनि भिडिअ'आनो जालायबायखि नै आङो माने बिबार फुलि गायनो नागिरदों आरोखि बेखौ माने लामायाव गायस्लायना होनोसै आरो जेराव खालि जायगा दङ बेयाव गायना होनोसै आरो दा नै जावायना होनाया गोबाव जाबाय दिनै गायस्लायना होनो नागिरदों आरोखि आं लामायाव गायना होग्रोनोसै आरो नै बाल्थिं गेदेराव जावायनायमोन गायना होजोबनोसै आरोखि दा नैनिफ्राय सुरु खालामलांसै गोलाव गायलांगोन एकदम बे जेवरा नुनायसिमल' नङा जानो लामाया बिराद गोलावथार जेवरा दुमनायखौ माने एसे दुमथ'ना दोनदों आरो दा बेसिम गायग्रोना होनोसै आङो मोजां बिबार बारो आरोखि बिबारा देनां बारनाय समावबो आं देखायसिगोन दा गायनायखौ देखायलांगासिनो आरो खेबसे जावायनाय बिबार गायनाया नै बारबायानो खावसे बारहोलांगासिनो आरो मोननै किसिमनि दङ नैबेयो माने एकदम जबा बिबार बायदि गिदिर गिदिर आरो समायना समायना बिबार गेन्दा बिबार आरो बारसे बारबाय दे बियो जावायनाय बिबार गायदोंमोन ना आङो नै ओरै माने बबेबा बारसे बारबाय नै बारसे बारदों समायना नुयोसो गासैबो बारजोबबाथाय बिराद समायना नुजोबो आरो नैबेयावबो नुदोंमोन आं लामाखै ओरै लारि गायना होदों लामा मैगं थाइगंनि आंनि बारिया नै बायलांजोब्बाय गैला अबस्था गैला लामायाबो सिबाखै नालाय बोरैबा जाजोबना दं
इउ